खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों दिनै आर्जेन्टलि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं जिरायदों सेन्ट्रेल इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन जोंहा दिनैनि बे मेला गोबां एजेन्डा लानानै जों खुंनाय जादोंमोन आरो एजेन्डाफोरा खोब इम्पर्टेन्ट बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जा थासारि बेनि सायाव गोबां सावरायनो गोनां दङ बिटिसिनि बायजोआव थानाय जा BKWC काउन्सिल बे काउन्सिलनि सिङाव थानाय बर' रायजोफोरा गाबोन इलेक्सन जानो थांगासिनो बे इलेक्सननि सिगां जिखिनि खामानि BKWC आ मावलांनांगौमोन बे खामानिफोरनि सायाव जोङो बुंगोन दा BKWC आ इलेक्सन जागोन होननानै जों खोनानो मोनदों आरो बिथांमोना थांनाय मास मोननै मोनथामसोनि सिगाङाव आसाम सरकारा भिलेज नटिफिकेशन बिथांमोना फोरमायदोंमोन भिलेज नटिफिकेशन खालामदोंमोन बे भिलेज नटिफिकेशन लिस्टफोराव बे भिलेज नटिफिकेशनखौ जोङो वेलकाम खालामदों नाथाय बे भिलेज नटिफिकेशनआ कमप्लिट नङा मानो होनब्ला BKWC नि आन्डाराव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि मोनफ्रोमबो गामियाव बे भिलेज नटिफिकेशन लिस्टआव ओंखाराखै जोङो स्ट्रिक्टलि बुंनो थाङोब्ला जोङो बे भिलेज नटिफिकेशन जा ओंखारदों गभर्नमेन्टआ जों बेयाव माने जोङो सुख गैया जोङो सन्तुष्ट नङा मानो होनब्ला खायसे हाबदों सोरबा गामिया हाबाखै सोरनियाबा थालांदों सोरनियाबा हाबदों बिब्दियाव जों सन्तुष्ट नङा एज ए इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासैबो बर'फ्रा बे BKWC नि जा काउन्सिल बे काउन्सिलनि गेजेराव हाबनांगौ आरो मोन्थायखौ लानो हानांगौ दा जोंनि गुवाहाटीयावनो जों नुनो मोनदों भिलेज नटिफिकेशनाव ओरैबायदि बेले बुजे जे गुवाहाटीयाव 60टा काउन्सिल दङ बे काउन्सिलनि मात्र 12टा काउन्सिलनि बर'फ्राल' भिलेज नटिफिकेशनाव हाबसनजादों बाखि 48टा काउन्सिलनि आन्डाराव थानाय बर'फ्रा बहा दङ दा बेबायदिनो जों नुनो मोनदों जे BKWC सालायगिरि बिथां CM आरो बिथांमोना आं नुनाय बादिब्ला एसेबो गुरुत्व लायाखै बिथांमोना सरकारा जा डिसिजन होदों बेखौनो येस सार खालामबोबाय थादों जों नुबोगासिनो दङ बेखायनो इलेक्सननि आवगायाव जों मोनसेबो जिल्लाखौ जों बाद होनो गोसो गैया जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि बे डिमान्ड गवालपारायाबो हाबनांगौ गुवाहाटीनि नर्थ कामरुपआबो हाबनांगौ आरो सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनब्रै जिल्लाया BKWC आव हाबसननांगौ बेखौ गोनो गोथो लानानै जोङो BKWC इलेक्सनखौ जोंनो नाङा मोनफ्रोमबो जिल्लाया बे इलेक्सनाव हाबनांगौ आरो मोनसे आरोबाव जों खावलायनाय जे फार्स्ट भिलेज नटिफिकेशन बे भिलेज नटिफिकेशना क्लियारलि जानांगौ जाहाथे बिटिसिनि बाहेरायाव थानाय सासेबो बर'आ थालांनो मोननाय नङा साफ्रोमबो बर'फ्रा BKWC नि आन्डाराव हाबनांगौ आरो BKWC नि हाबनानै साफ्रोमबो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा जाहाथे इलेक्सनाव भट होनो हायो बेखौ जों डिमान्ड खालामदों जोङो सरकारनि दिहुननाय भिलेज नटिफिकेशनाव जोङो सन्तुष्ट नङा जोंनो क्लियारलि जोंनो भिलेज नटिफिकेशन नांगौ बेनि उनाव जा कनस्टिटिउन्सि जागोन बे कनस्टिटिउन्सियाव पपुलेशन पेटार्नाव कनस्टिटिउन्सि जानांगौ जुदि 10,000 मोनसे कनस्टिटिउन्सि बा मोनफ्रोमबो जिल्लायानो बेबादि कनस्टिटिउन्सि जानांगौ दा जों दिनैनि बे आफादाव सावरायनाय गुबै जाहोनफ्रा बेफोरनोमोन जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लाया जाहाथे हाबनो हायो साफ्रोमबो बर'फ्रा जाहाथे BKWC नि आन्डाराव भट होनो हायो बे मोन्थायनि सायाव जों सावरायदों